गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि खेखेलाय बड' रादाबनिफ्राय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। आं रादाब लाबोनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा गिबिसिन मोननाय बायदि। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव दङ। आसाम रायजोआव मोनबा कामान्डु बेटेलियन जोनोम होनाय जासिगोन होननानै आसाम सरकारा केबिनेटआव थि सावरायनानै खालामना लानाय जाबाय। बिसोरनि थाखाय 839.95 कौटि रां गनायथि होनाय जाबाय। बिसोरखौ जे जायगायाव दावराव दावसि जायो आरो गोनांथि जायगाफोराव बाहायनाय जागोन होननानै आसाम सरकारा फोसावदों। गासै मोनबा जायगायाव अफिस आरो केम्पफोर लुनानै दोननाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जेरै हाइलाकान्दि, कार्बि आलं, शिबसागर, बिश्वनाथ आरो तिनिसुकिया बे जिल्लाफोरावहाय दोननाय जागोन अफिस लुनानै। बेखौनो आसाम सरकारा केबिनेटआव मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा उदालगुरिनि एमसिएलए सार्भिस सेन्टारखौ बेखेवनानै होनाय जाबाय। 40 नं रौतायाव बे सार्भिस सेन्टारखौ लुनाय जादों आरो खालामनाय जादों। बेवहाय गासै रायजो राजाफ्रा साधारन सुबुंफोरा गाव गावनि आंखालफोरखौ फोरमायनानै लानो हागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव इएम डक्टर निलुर स्वर्गयारी आरो एमसिएलए दीपक मराबो लोगो लादोंमोन आरो गासै लोगो लानानै बेवहाय बिथांमोनहा गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। मैया चिरां जिल्लानि बिश्वनाथआवहाय गंनै मटर साइकेलजों सौग्रावलायनानै जायगायावनो सासे सुबुङा जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबथार जखम थासारियाव फाहामसालियावहाय लांनानै फाहामथाय होयो। थैनाय सुबुंनि मुंखौहाय साहिदुल आली होननानै सिनायथि मोननाय जादों आरो बियो देखार गामिनि होननानै मिथिनो मोननाय जायो आरो जखम जानाय सुबुंनि मुंखौहाय बिकास मण्डल होननानै सिनायथि मोननाय जादों। दा बेखौहाय जखम हालोदाव फाहामसालियावहाय लांनानै फाहामथाय हैगासिनो दङ। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रुंसारि कल्पना बर'नि नखरावहाय नुजाहैनानै लोगो लाहैदों आरो आसाम सरकारनिफ्राय नखरनिफ्राय मोनसे अरायथानि साखरि होनो थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो गासै बिटिआरनि इएम आरो एमसिएलएफोरखौ लोगो नांनानै सारादुखौ खुंनो थाखाय बिथाङा खावलायदों। गोदानै बिजेपि हान्जायाव हाबनाय साफ्रोमबो हारिनि थाखाय सानग्रा आरो हारिखौ फोजौग्रा नङा होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। बिसोरो सियाल गोथांसो होननानै बिथाङा बुंबावदों। गासैबो हारिखौ अनग्रा, बिसोर ओरै बारस्लायबाय थायो, बिसोरो सियाल बुन्दासो, गाव गावनि उदैनि थाखायल' सानग्रा होननानै बिथाङा बुंदों। संख्रि जाग्राया संख्रि जाखायो, लwkwna बारियाव थांग्राया लwkwna बारियाव थांखायो होननानै बिथाङा बुंदों। जेखि पार्टियानो फैया मानो फैथों, आं गासैबो पार्टिजों चेलेन्ज खालामो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा रोखायै बुङो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौटि खौटि गोजोननाय थाबाय। जै बर' हारिनि जै।